बे हाग्राफोरखौ जों मालाबाबो सिफाय होनो हाया। 250 बिगा ना 300 बिगाखौ बिसोरो दखल खालामनानै बेवहाय प्रजेक्ट खालामनो नागिरदों। अन्नानै सरकारा बुजिनानै जेन' रायजो राजानि थाखाय मोजां खामानि बा राहा खालामना होयो, जोंनि बादा होनायखौबो मानियो। होबथासेयावबो दा बे माखासे मानसिफ्रा जर जबस्ति मावगासिनो दं आरो। जाहैबाय जों बेखौहाय बे दिनैहाय जा न्युजखौहाय जों मानि थाखाय लिंहरनाय जादों बेहा अनेक खारन दङ। जों बेखौहाय सिगांनिफ्रायनो जे मोनथिनायनिफ्रायनो जों बेखौहाय जों होबथाबोदों। बेखौहाय जोंनावहाय सोङालासिनो, जों गामियाव सोङालासिनो एबा लन्थिबारियाव सोङालासिनो बे माबाखौहाय मिटिंखौहाय बै साहा 2 नं लन्थिबारियावहाय गावसोर गामियावहाय एक्सट्रा गावसोरल' थख' लांनानै गावसोर गामियावहाय मिटिंखौहाय खुंहैनाय जादों आरो। ओमफ्राय दा खोथा जादों जाहैबाय दा एक्सुवेलि बे माबाया जों गामियावसो जानांगौमोन। जों गामि परबतजरा ओमफ्राय 1 नं लन्थिबारि, दा बिसोर मोननैखौ लानानैसो बे मिटिङा दिनैहाय जानांगौमोन आरो। बेखौहाय लानानैसो जोंखौ लानानैसो बे मावजानाय मावजायै बेवहाय उननि बाथ्रा जागौमोन आरो। जेनेबा रायजोआ जेबो अबजेक्सन गैयाब्ला बे उननि बाथ्रा जागौमोन, मावहोनायबो जानो हागौमोन। उइदाउट माबा सोङालासिनो दिनैहाय गावसोर माबा मा होनो गेदेर गोलावफ्रा दा दिनैहाय बे खामानिखौहाय दिनैसिम बेसिमावहाय आवगायना दङ आरो। होबथादों जों गामि रायजो परबतजरा लन्थिबारि होबथादों, खेबनै मावबाय, होबथाफैदों। दा बे होबथासेयावबो दा बे माखासे मानसिफ्रा जर जबस्ति मावगासिनो दं आरो। मावदों मावनाया बिसोरो मावनायजों लोगोसे बिसोरो सोरखौबा माबानि मानसिफोरखौ पार्टिथ' नङा बिसोरखौ लिंहरो आरो। सोरबा डिपार्टमेन्टनि मानसिखौबो लिंहरो, सोरखौबा माबा फरेस्टफोरखौबो लिंहरनानै माबाफैयो, मावहोफैयो खामानिखौ। ओमफ्राय दा बेफोरबायदिथ' जानो नाङा। खमसे खम जों माबा गामि हिसाबै जोंहाबो बाव थांना थानांगौनि हिसाबै जोंनि दा ओरै खोलाथिंजाय जेसेबांनाखि ओरै गामि दङ बेजोंहाय दैयानो बेजों थांखायो। दा बेजों थांनाय जों नुबोनायनिफ्राय, जोंथ' बारा गोबावनि मानसि नङा, थेवबो जों नुबोनायनिफ्राय बे दैया गैयाबाबो जानजिसे, दैज्लाङाव जानजिसेया जाखायो। लोमसावो, बेयाव बारनो हाखाया। बेखौ बयबो मिथिखागौ। बेखौहाय सोरबा बे लकेलिटि बे लिडारफ्राबो गासिबो मिथिजोबखागौ। बेखौहाय सिगांनिफ्रायनो बेखौहाय खोन्थाखानायखा। दा बेखायनो जों खावलायो, सरखारखौहाय जों खावलायो जाहाथे EM सार एबा MLA सार एबा जे चिफ सार, दा जोंनि सोलिबाय थानाय चिफ सार बिथांमोना जोंखौहाय पार्टि वाइस लाङालासिनो बेफोरखौहाय जेन बन्द' खालामो, जेराव जों थांनानै थानायावहाय जेन जेबो जों खहा जाया, जों बेखौसो लुबैयो आरो। बिफांखौ दानस्राङोबा बे खानामाखा दैया खुरखाजानो गिदों नोंथांमोन? खुरखाथारनायाथ' बे माबाखा 100% खायो। खुरखानायाथ' 100% खुरखाखायो। दा बेखौ दानबाय माने दा 30 बिगा होनदों बिसोर, 30 बिगा 35 बिगाथ' बेल' जाया हाया। 35 बिगा नांगौब्ला बे गासिबो थांजोबखायो। बे खाथियावनोखा नै बेजों बे खर'आवनो दैया बेजों हाबखायो। दा बिनि थाखायनो जों बार बेखौहाय जों अबजेक्सन खालामबाय थादों। बिसोर रायजोआ मोननै गामिया जों बेखौहाय होबथाबाय थादों। दा बिसोरो बे होबथासेयावबो मानियाब्ला जों थांना थानो थाखायहाय जों गोबां खहा जागोन आरो। दिनै गामि दरनैनिजों ज' जाय जानानै परबतजरा आरो लन्थिबारि नैबे माखासे हाखौ सरकारनि मानसिया माखासे बेवहाय कपारेटिभ प्रजेक्ट बहननो खामानिखौ आवगायगासिनो दङ। नाथाय गामि दरनैनि मानसिया बहुद असुबिदानि थाखाय दैमा खाथि हिसाबै बे हाखौ गोदो ससियेल मण्डल सिंहआ जरिब खालामना होलांखानायखौ, अब्लाबो रायजो राजाया बेखौ भबिसतनि थाखाय गाव थांना थानायनि थाखाय बेखौ जेबो खथि खस्थ' खालामनानै लायाखै हाग्राबारि ओनसोलखौ। जुदि भबिसतआव सिफायोबा रायजो राजानो थांना थानायनि खुनु राहा बा निरापत्ता गैया। नाहर सोनाबहा साइडआव बेनो गोदोनि माख्रा दैनि दैलामनि रुगुङा, आरो खोला ओनसोलाव नाहरदो गासिबो रायजो राजा दं। अब्ला बेखिनि हाग्राखौ सिफायनानै जुदि माबायोबा, धंस' खालामना लायोबा रायजो राजाया खुनु निरापत्ता गैया बहा संसार जानायनि। दैया हाबगोन। सोर मा खालामनो नागिरदों? बेखौ जाबाय माखासे जोंनि बे ओनसोलनिनो लिडार दुलाल बसुमतारी बिथाङा बे खामानिखौ मावनो आखायाव लागासिनो दङ। माखासे गिदिर गोलाव मानसियाबो बेवहाय हेफाजाब दङ।
बे खामानिखौ मावनो थाखाय बेखायनो बे हाग्राखौ सिफायनो बेखायनो जोंबो रायजो राजा जानानै जों खावलायो बे हाग्राखौ जेन अननानै सिफाया नाहर सानजाहा बारा गोजान गैया दै माख्रा दैयानो भबिष्यतआव बै जोंनि एसे साहा सानजाहानो सिसुवारि ओनसोला मा जानानै थांखो नोंथांमोनानो मिथिखागोन MLA बा MCLA आनो गासिबो होमबा जोंबो बेबायदि जायोबा उनाव रायजो राजानि थाखाय मा राहा खालामना होगोन सरकारा जोंनि थांना थानायनि थाखाय जुदि दैमाया जुदि फैथारोबा भबिष्यतआव बेखौ प्रटेकसन होनायनि खुनु राहा निरापत्ताखौ मोनस्लाबनाय नङा दानि बे हाग्राखौ सिफायबा बे नोंथां हाग्राफोरखौ जों मालाबाबो सिफाय होनो हाया अननानै सरकारा बुजिनानै जेन' रायजो राजानि थाखाय मोजां खामानि बा राहा खालामना होयो जोंनि बादा होनायखौबो मानियो बेसे गुवार बे हाग्राया बे हाग्रायाव अनुमान 200-250 बिगानि जागोन नामा बेसेबां सिफायनो नागिरदों बेखौ सिफायनायखौ फ्राय बिसोरो माखासे जोंनो क्लियार होआखै जाहाथे बिसोरो 250 बिगा ना 300 बिगाखौ बिसोरो दखल खालामनानै बेवहाय प्रजेक्ट खालामनो नागिरदों फुख्रि जावगोन अबा फुख्रि जावबाथाय आरो बेवहाय आरो मा रायजो राजानि निरापत्ता थानो माख्राया जुदि बायसान्स जुदि फैयोबा बे फुख्रियाव जुदि उल्टा खुन्दा जानानै दैया दैनि लामा लायोबा होमबा रायजो राजाया थांना थानायनि खुनु राहा गैया दिनै अननानै जेन सरकारा जोंनि होबथानायखौ गनायनानै लायो आं बेखौनो खावलायो रायजोनि जानानै सरकारनिसिम नोंथांमोना थांदोंना थाङाखै सरकारनिसिम दा जेबो खालामनाय जायाखै माने बिसोरो होआ होननानै थासेयावबो बिथांमोना जर जलम बेखौ रायजोफोरनि गेजेराव फैनानै बहुद मण्डला आगोलावबो जरिखना होलांखाबाय